बोडोलेण्डनिफ्राय होदों आरो माबायदि नोंथांनि देरहानाया बेखौ दिनै जोङो UPPL दोलोनिफ्राय जोंनि सुक्लाय सेरफां समष्टिनिफ्राय जों होदों बिजाथि बयबो रायजो राजाया दिनै लोब लोब फैदों बेवहाय नमिनेशन गथायनायाव आरो दिनै जों गथायखांबाय आरो गथायखांनायनि उनाव दिनैनिफ्राय जोङो प्रस्तुत जागोन जे जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव जेसेबां सुबुरि दङ गामिफोर दङ बेवहाय हाबनानै जोङो प्रसार खालामनो थाखाय थियारि जानानै दङ आरो सिगांनिफ्रायनो हाबबोबाय थादों दायो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जोङो हाबलांगोन आरो बयबो आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठी जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार सोलिदोंमोन आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय जे UPPL दोलो सोलिनाय बे दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बयबो आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भटार आरो बुद्धिजीबी आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जेफोर माने दल संगठनफोर बिनि दैदेनगिरिफोर बयबो UPPL खौ हेल्प खालामनो थाखाय बयबो थियारि आरो प्रमद बर' सारनि जि सरकार बे सरकारखौ लाबोनो थाखाय थियारि आरो प्रमद बर' सारखौ पुनरबार शिफ्ट खालामनो थाखाय थियारि बेबायदि हिसाबै सुक्लाय सेरफाङावबो फैबाय थानाय समाव UPPL दोलोनि बिजाथिखौ बयबो रायजो राजाफ्रा देरहानो थाखाय रेडि जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव जे 22 तारिख इलेक्शनाव ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै जोंनि जे सुक्लाय सेरफांनि UPPL बेखौ देरहासारनाय जे देरहागोन बेयो रोखा जानानै दङ 29 सुक्लाय सेरफां बियाबाव नोंथांखौ मानि थाखाय रायजो राजाया भट होदों दिनैनि तारिखआव सुक्लाय सेरफाङाव जोङो थांनाय 2020 निफ्राय जे प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार बे सरकारा जोंनि ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि सम मर्यादा सम उन्नयन सम बिकास खामानि मावदों आरो बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव थासारि आरो गुबुंले थासारिमोन बर' अनाबर जोंनि सुक्लाय सेरफाङाव सृष्टि जादोंमोन दिनैनि तारिखआव बे बर' आरो अनाबर बे शब्दआ जोबदों आरो बयबो मिलाप्रितियै जोंनि सुक्लाय सेरफाङाव गोजोन आरो थासारिखौ लानानै संसार जाना दङ जोंनि आइ आफा रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीया खौसे जानानै दङ बिनि थाखायनो आरो प्रमद बर' सारनि जिफोर सारि बोसोराव जोंनि सुक्लाय सेरफाङाव गोबां खामानि मावदों उन्नयननि जात्राखौ देखायदों आरो बिनिखायनो फैबाय थानाय समाव 22 तारिखै जानो गोनां जे सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्शनाव सुक्लाय सेरफाङाव UPPL दोलोनि जि ट्रेक्टर सुबि बेवहाय भट होगोना रोखा जानानै दं बेसेबां भट मोनगोन नोंथां दिनैनि तारिखआव जोङो बांद्राय बुंना लाया मानो होननानै बुङोब्ला भटनि बेलायाव रायजो राजाफोरानो भटारफोरानो राजा आरो बेबायदि हिसाबै दिनैनि तारिखआव मोनथाम जि दोलो UPPL BJP आरो BPF बे मोनथाम दोलोनि गेजेराव बयबो जोंनि सुक्लाय सेरफांनि रायजो राजाफ्रा बुंलायदों बा भटारफ्रा बुंदों बुद्धिजीबीफ्रा बुंदों दल संगठननि नेताफ्रा बुंदों दा बेबायदि हिसाबै UPPL आनो साबसिन बेवहाय माने गोख्रों माने मा होनगोन बेखौ अर्गेनाइजेसना दङ आरो बेबायदि हिसाबै आरो रायजो राजाफोरजों सोमोन्दो दङ बेबायदि हिसाबै जोङो फैबाय थानाय जि 2022 नि इलेक्शन बे इलेक्शनाव 100% देरहागोन रोखा नोंथाङाथ' सुक्लाय सेरफांनिफ्राय देरहागोन जुदि नोंथाङा देरहाखांनायनि उनाव नोंथांनि दला सरकाराव फैयाब्ला नोंथाङा सरकाराव फैनाय दलाव बारगोन नामा 100% बिसास दङ माने सुक्लाय सेरफांल' नङा बिटिआर ओनसोलनि जिफोर समष्टि दङ बे समष्टियाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव फिन सरकार फैगोन आरो फिन प्रमद बर' सारा सरकार माने शिफ्ट जाफिनगोन दा बेबायदि हिसाबै बयबो आइ आफा रायजो राजानि लुबैनाय बायदि जोङो सरकार दानो हागोन रोखा